हाग्रामा महिलारी बिथाङा बिथांनि साथाम एमएलए जों लोगोसे बिपिएफनि साथाम एमएलए जों लोगोसे माखासे एमसिएलए बिथांमोना हिमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमहैनाया थारैनो मा फोरमायो? बर'नि पलिटिक्सआव बड'लेण्डनि पलिटिक्सआव हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि सीएमखौ लोगो हमनाया थारैनो इउपिपिएलनि सायाव माबायदि गोहोम गोलैनो हागौ? माबायदि गोहोम खोलैगोन? मानो बिथांमोना लोगो हमदों? बिथांमोना लोगो हमनायनि जाहोना जाबाय बिटिसि सरकारखौ लानानैनो माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायनो थाखाय बिथांमोना लोगो हमहैदों। बिटिसि सरकारनि सायाव जानो हागौ बिथांमोना माखासे कमप्लेनबो होदोंबो जानो हागौ, बायदिसिना जेंना जेंसिनि सायाव सावरायदोंबो जानो हागौ। नाथाय हिमन्त बिश्व शर्मा साराबो बा बिजेपिआबो बेबादि बिपिएफजों सावरायनाया बबेखानि बिथांमोना इउपिपिएलजों एलायन्सआव दंखायो नङा होमबा? आसामावबो आरो बड'लेण्डनि सरकारावबो बिटिसिनि सरकारावबो बेबादि बिथिङाव बेबादि अपोजिशन पार्टीजों बेबादि सावरायनाया थारैनो मा ओंथि फोरमायो? नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। मा बेयो प्रमद बर' बिथांनि सरकारनि सायाव माबा मोनसे गाज्रि गोहोम गोलैयाना? थारैनो इउपिपिएलनि दा थानाय सरकारनि सायाव माबायदि गोहोम गोलैगोन नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। आङो बे बिथिङाव नोंथांमोना माबा मोनसे बुङोबा बे बांद्राय एडभान्स जागोन होननानै सानो। स' आं जेबो बुङा, नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। हाग्रामा महिलारी बिथाङा बेबादि लोगो हमनाया थारैनो मा फोरमायनो नागिरदों? इउपिपिएलनि दा थानाय सरकारनि सायाव माबायदि गोहोम गोलैनो हागौ? नोंथांमोना कमेन्टआव लिरदो। प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, रोनगोरा नार्जारीखौ केन्डिडेट हिसाबै मोननाया थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो मोजां गोग्गाथाव बाथ्रा। बिथाङा बुंदों आरोबाव बर'फोरा सासे राज्य सभानि एमपि मोननो थांगासिनो दं। रोनगोरा नार्जारीनि महराव रोनगोरा नार्जारीखौ केन्डिडेट हिसाबै गनायथि होदों बिजेपिआबो एजेपिआबो। बेनिखायनो बिथाङा अतुल बर' बिथांखौबो साबायखर बावदों। बेबायदिनो भबेश कलिता बिथांखौबो साबायखर बावदों बिथाङा। हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो साबायखर बावदों आरो माखासे बेबायदि दैदेनगिरिफोर बर'फोरनि जायफोरा रोनगोरा नार्जारीखौ केन्डिडेट हिसाबै मोननायाव गोबां बिहोमा होदों बिथांमोनखौबो साबायखर बावदों। जुदि बिथांखौ जोङो एमपि हिसाबै मोनोबा, राज्य सभानि एमपि हिसाबै मोनोबा बर'नि जारिमिनाव बे मोनसे गोग्गाथाव जागोन। मानो होनबा बिनि सिगांबो जोङो सानैसो बर' सुबुंफोरखौ बेबायदि एमपि हिसाबै मोनबाय। बिश्वजित दैमारी बिथाङाबो गोलाव समनि थाखाय एमपि जादोंमोन। बेबादिनो उर्खाव ब्रह्म इउजि ब्रह्म बिथाङाबो एमपि जादोंमोन। रोनगोरा नार्जारीया थारैनो देरहानो हागौ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। देरहानायनि 100% चान्स दं होननानै बिथाङा बुंदों। बेबायदि बिथिङाव बर'फोरनि थाखाय सासे एमपि मोनबावनाया रोखा जानाय बायदि नुहुरदों। स' बड'लेण्डनि पलिटिक्सआव बर' पलिटिक्सआव इम्पर्टेन्ट बाथ्राया बे मोननायानो। हाग्रामा महिलारी बिथाङा बेबायदि लोगो हमहैनाय आरो रोनगोरा नार्जारी बिथांखौ एमपि मोननायाबो मोनसे गोग्गाथाव बिथिं। बेखिनियाव आं नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारनि मोननैसो आपडेट लानानै फैदों। जापाननि प्राइम मिनिस्टारा भारतखौ रासियानि हेंथायै गोख्रों जानो थाखाय रिक्वेस्ट खालामदों। नाथाय भारतआ थोंजोङै बुंदों जे डाइरेक्टनो बाथ्राखौ बुंदों जे भारतआ माब्लाबाबो दावहानि फारसे आग्रह गैया, दावहाखौ सापर्ट खालामा। बे जि जेंना इउक्रेन रासिया वारनि बे जेंनाया मोननै हादरनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजोंसो एबा सावरायनायनि गेजेरजोंसो बे दावहाखौ फोजोबनो हागोन, बेबादि भारतआ रोखायै बुंदों। जापाना बुंदोंबाबो रासियानि हेंथायै गोख्रों जानो थिनदोंबाबो नाथाय भारतआ गोख्रों जानायनि लामायाव गैया, सावरायनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनांगौ बेबायदिसो बुंदों। नोंथांमोना मिथिगौ हाइपारसनिक मिसाइल किनजल मिसाइला मैया दावहायाव एन्ट्रि जादों, इउक्रेन रासियानि वाराव एन्ट्रि जादों। दिनै दावहानि 25थि सानावबो आरोबाव बे किनजल मिसाइलजों मोनसे एटाक खालामदों रासियाया, बे हाइपारसनिक किनजल मिसाइल। इउक्रेननि आर्मिनि हाथियारनि जि फाहामग्रा जि दिपो गेरेज बेवहाय एटाक खालामदों किनजल मिसाइलजों। आरो बैबायदि एटाक खालामनायाव बै रिपेयार खालामग्रा हाथियार रिपेयार खालामग्रा जि बिल्डिं जि गेरेज बे मा जादों? बरबाद, डिस्ट्रय जादों। किनजल मिसाइला मोनसे हाइपारसनिक मिसाइल आरो बे हाइपारसनिक मिसाइल किनजलनि हेंथायै बुहुमनि रावबो हादरावबो बिनि काट गैया, बिखौ गावख्लायनो हानाय, बिखौ फेल खालामनो हानाय जेबो सिस्टेम गैया। इउएसएआवबो गैया, फ्रान्सआवबो गैया, चाइनायावबो गैया, इन्डियाआवथ' गैखायानोखा। बुहुमनि मोनसेबो हादराव बे हाइपारसनिक किनजल मिसाइलनि हेंथायै बिखौ फेजेननो हानाय, फेलार खालामनो हानाय जेबो सिस्टेम दासिम गैया। स' थारैनो बेबायदि मिसाइला दावहायाव एन्ट्रि जानाया मा फोरमायनो थांदों नोंथांमोना कमेन्टआव लिरदों। बरिस जनसन बिथाङा रासियाखौ फोथायजाथाव नङा होननानै बुंदों आरो भ्लादिमिर पुतिन बिथांखौ वार क्रिमिनेल होननानै बुंनायजों लोगोसे बिथाङा बुंबावदों बे दावहायाव रासिया देरहानाया थारैनो खहा गोनां जानो हागौ, बेबायदि बिथाङा बुंदों। बेनिखायनो बिथांनि बादिबा रासिया बे दावहायाव जेनथारनांगोन। दावहानि महरा मोननैसो गोदान महराव थांनाय बायदि नुनो मोन्दों। रासिया आरोबाव मोनसे गिथाव बाथाव हाथियारखौ दावहायाव डेप्लय खालामनो हमदों। सु-35 एबा सुखय 35
फाइटार एयारक्राफ्ट बे सुखय 35 फाइटार एयारक्राफ्टआ थारैनो गिथाव बाथाव मोनसे एयारक्राफ्ट बेखौ जेनेरेलि रासिया बाहायनाय बांद्राय नुवाखै Su-25 बेबायदि एयारक्राफ्टफोरखौसो बांसिन बाहायनाय नुनो मोनदों गुबुन गुबुन एयारक्राफ्टफोरखौ नाथाय सुखय 35आ थारैनो जोबोर मोनसे गिलु बालु फाइटार एयारक्राफ्ट बेबायदि गिथाव बाथाव हाथियारफोरखौबो लासै लासै रासिया डेप्लय खालामलांगासिनो थादों बेनि ओंथिया जाहैबाय मा रासिया थारैनो बे दावहाखौ जेसेबां हाय थाबै फोजोबनो नाजादों ओजोंहाय किनजल मिसाइल आरो ओजोंहाय Su-35 दावहानि दिनै 25थि सानाव इउक्रेना मोनसे दाबि खालामदों बुंनानै लादों 14,000निबो बांसिन रासियान आर्मिफोरखौ गावथारबाय बेबायदिनो 1443निबो बांसिन रासियान टेंकखौ गावख्रुबबाय फोजोबस्रांबाय बेबायदि बुंनानै लादों आरो माखासे बिथांमोना बेबायदि दाबि खालामनानै लादों बेसेबां सैथो मिथिया भल'दिमिर जेलेन्सकी बिथाङा सुइजारलेण्ड चाइनाखौबो रासियानि हेंथायै इउक्रेनखौ मदद खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों नाथाय चाइनाया थारैनो बे रिक्वेस्टखौ लाखिखानाय नङा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुंनो हाया सुइजारलेण्डआ थारैनो मरेलिबाबो सापर्ट खालामनो हागोन थाखा फैसाजोंबाबो सापर्ट खालामनो हागोन नाथाय बे चाइना ड्रेगनखौ जों फोथायनो हाया बे थारैनो रासियानि हेंथायै इउक्रेनखौ मदद खालामनाया सानजाथावना नङा फोथायथावना नङा दावहानि बे 25थि सानाव जों मोनसे निउस नुनो मोनदों इउक्रेना रासियानि बर्डारनि मोनसे ट्रेन लामानि दलंखौ गावसोरनो उरायनानै होदों माने बरबाद खालामनानै होदों मानो होनबा बेबादि दलंखौ डिस्ट्रय खालामनायनि जाउनाव मा जागोन रासियान आर्मिफोरा जोबोर गोख्रैथिजों फैनो हानाय नङा एसेबाबो स्ल' जागोन बबेखानि मोनसे दलंखौ फोजोबस्रांनो हानाया रासियान आर्मिखौ होबथानो हाया मानो होनोबा रासियान आर्मिनियाव मा दसे समनि गेजेरावनो दलं बानायब्रबनाय टेम्परारि दलं बेबायदि बानायब्रबनाय टेक्न'लजि दं बिथांमोननियाव स' बै दलङा बायदोंबाबो दैमायाव दलङा बायलांदोंबाबो बै दैमानि साजों टेम्परारि दालां बानायनानै 1 घन्टानि गेजेरावनो माखासे टेंकखौ बार होनो हागोन रासिया बेबायदि रासियानाव टेक्न'लजि दं गोहो दं नाथाय थेवब्लाबो 1 घन्टा लेट जानायानो बहुत बेनिखायनो माखासे बेबायदि दालांफोरखौ रेल लामानि दालां बा हाइवेनि दालांफोरखौ इउक्रेननि आर्मिफोरा गावसोरनो सेफायगासिनो थादों जेन रासियानि आर्मिफोरखौ एसे स्ल' खालामनो हायो डिले खालामनो हायो थाबैनो इउक्रेननि माखासे सिटियाव हाबहैनायखौ होबथानो हायो बेनि थाखाय बेबायदि टेकनिकखौ बाहायदो बे जाबाय मोनसे ओल्ड मडेलनि वार टेक्टिक बेबायदि गोदो गोदाय बाहायोमोन नाथाय आथिखालाव बे टेक्टिका बारा खामानि होलिया मानो होनोबा आर्मिफोरनियाव टेम्परारि दालां बानायनो हानाय बेबायदि माखासे बेबस्था थायो दावहाथिलियाव 1 घन्टायाबो बहुत इउक्रेन रासियानि वाराव 1 घन्टायाबो गोबां सम मानो होनबा बे 1 घन्टानि गेजेराव साप्लाइ लाइन दा बन्द जानो हागौ रासियान आर्मिनि माखासे साप्लाइ लाइनखौ जुदि बन्द खालामनानै होनो हायोबा 1 घन्टा 2 घन्टा सानसे साननै बेबायदि जुदि साप्लाइ लाइनखौ बन्द खालामना होनो हायोबा थारैनो सानसेयावनो रासियान आर्मिया बे दावहाथिलियाव गाज्रि जेननोबो गोनां जानो हायो बेनिखायनो 1 घन्टा सानसे साननै जुदि साप्लाइ लाइनखौ बन्द खालामनो हायो मोनसे मोननै दलंखौ सिफायनानै बेबो जोबोर मोनसे इउक्रेननि आर्मिनि थाखाय लाब गोनां जागोन बयनिख्रुइबो गिथाव बाथाव मोनसे बाथ्राया जाहैबाय व्लादिमिर पुतिन बिथाङा गावनि हाई लेभेल अफिसारफोरखौ मोनसे निर्देश होदों बा एडभाइस होदों बा बुंदों जे निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिल खालामनांगौ होननानै नोंथांमोना निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिल बेनि ओंथिखौ थारैनो मिथिगौ जे बबेबा जायगायाव जुदि निउक्लियार वार जायोबा निउक्लियार एटाक जायोबा एटम बम हाइड्रोजन बम बेबायदि प्लुटनियाम बम इउरेनियाम बमजों जुदि एटाक जायोबा बै जायगायाव बै दावहाथिलियाव फासिनाय मानसिफोरखौ मा राहायै माबायदि बै जायगानिफ्राय रैखाथियै दिहुननानै लाबोनो हागोन इभाकुएट खालामनो हागोन बेनि ड्रिल बेनि ट्रेनिं बेनि टेस्टिं बेबायदि खालामनायखौ बुंदों निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिल बेबायदि निर्देश होदों थाङै थुङै बाथ्राया ओरैबायदि जाहैयो व्लादिमिर पुतिन बिथाङा खेंसालियै बुहुमनि हादरफोरखौ मा निउक्लियार वारनि हुमखि होदों जे सोरबा जुदि जोंनि सायाव माबा मोनसे एटाक खालामोबा थारैनो निउक्लियार बमजों एटाक खालामगोन बा निउक्लियार बमजों जुदि एटाक खालामबा रासियानि सायावबो निउक्लियार बमजों एटाक जानो हागौ बै समाव रासियान मानसिफोरखौ माबायदि बै निउक्लियार वारनिफ्राय बा निउक्लियार दावहाथिलिनिफ्राय माबायदि रैखा खालामनो हागोन बेनि ट्रेनिं बेबायदि निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिलनि ट्रेनिं होनायनि ओंथिया बा ड्रिल खालामनायनि ओंथिया थारैनो मा फोरमायो निउक्लियार वार जानोबो हागौ व्लादिमिर पुतिन बिथांनि मोनसे हुमखि होनना बुंनांगोन बेखौ साइलेन्ट हुमखि थारैनो बेयो बुहुमनि थाखाय मोनसे गाज्रि नेरसोन फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथांमोना थारैनो मिथिबाय निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिलआ मा नोंथांमोना बे निउक्लियार वार इभाकुएशननिफ्राय मा बुजिना मोनखो बे निउक्लियार वार इभाकुएशन ड्रिलखौ मानो खालामनो थाखाय थिनदों गावनि अफिसारफोरखौ आर्मि अफिसारफोरखौ बा निउक्लियार जि वारफेयारनि जि आर्मिफोर बा निउक्लियार जि निउक्लियार फोर्सफोरखौ बेबायदि मानो निर्देश होदों
बेनि ओंथिया मा नोंथांमोना थारैनो जुदि बुजिनो हायोबा कमेन्टआव लिर। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेथ' नलेज मोनबाय। खुलुमबाय।